खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब खोनासंनो मोजां मोनग्रा बयबो नायगिरि नोंथांमोनखौ आंनि बड' निउसाव बराय हरग्रोबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि रादाबाव दङ चिरां जिल्ला इस्लाखाता सानपुर खसुतला खामारपारा मोनब्रै जायगायाव ब्रिज बानायनायनि अन्थाइ खाम्फा गायसनदों BTRनि CM प्रमद बर' बिथाङा मैयानि अन्थाइ खाम्फा गायसंनाय हाबाफारियावनो BTRनि प्रमद बर'जों लोगोसे EM रनजित बसुमतारी MP जयन्त बसुमतारी लोगोसे ओनसोलनि गागि सुबुंफोरा बाहागो लायो। प्रमद बर'नि अन्थाइ खाम्फा गायसननायखौ मोजां मोननानै गामिनि रायजो राजाफोरा गोजोननायजों बिबारनि माला सारनानै रंजा मोसा बरायदों। अन्थाइ खाम्फा गायसननायजों लोब्बा लाखिनानै BTRनि CM प्रमद बर' बिथाङा खौरांगिरिनि गेजेराव माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथां प्रमद बर'आ गोख्रों रावजों फिनजाथाय होदों रेवरेवा नार्जारिखौ। बिथाङा बुंथिदों दि हारि आरो समाजनि थाखाय राजखान्थिया माब्लाबाबो देरसिन जानो हाया होननानै। बेनिखायनो थांनाय समफोराव रेवरेवा नार्जारिनि बुंनायफोरा गावनि गोसोनि साननाय होननानै बिथां प्रमद बर'आ बुंथिदों। रेवरेवा नार्जारिनि बुंनाय बाथ्राफोरखौ जेबो बुंनांगौ गैया होननानै गोख्रों रावजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। बिनि अनगायैबो गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ रेवा नार्जारिनि गोबां बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंबावदों दि रेवरेवा नार्जारिया गोबाव समनिफ्रायनो एबसुआव खामानि मावबोदों आरो रेवरेवा नार्जारिखौ आं मान होयो होननानै बिथाङा फोरमायो। लोगोसे राजखान्थिया जोंनि थाखाय गेदेर नङा। आंनि खामानि मावनायखौ रायजो राजाफोरा नुगासिनो दङ होननानै आरो जों बेबायदिनो खामानि मावलांबाय थागोन। बबेबा मोनसे समाव हारिया खहा जानाय खामानिखौ जों मावाखै होननानै बिथाङा फोरमायथियो। थांनाय मैया बड'फा हाउसआव दुलाराय बर' फरायसा आफाद एबसुआ खौरांगिरि मेल लादों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों राजखान्थिनि नेताफोरखौ फिन खेबसे गोसोखांहोफिनदों एबसुआ। राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरनि खामानि मावनायनि सायाव गोजोननाय गैयै फोरमायदों दुलाराय बर' फरायसा आफादआ। जाय जेखि राजखान्थि हान्जायाव थाया मानो मोनफ्रोमबो दैदेनगिरिफोरा हारिनि थाखाय खामानि मावनो एबसुआ दाबि खालामनायखौ नुनो मोननाय जादों। BTRआव मुक्ता आबाद मावनायनि फोरोंथाइ बादा खुंदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन BTRआव क'अपारेसन हेफाजाब बिफाना मुक्ता आबादनि सायाव गुवारै फोरोंथाइ हाबाफारि जागायदों। BTCनि गाहाय प्रमद बर'नि दैदेननायाव 100 साननि मावथांखि बिथांखिनि बाहागो बे हाबाफारिया भाइब्रेन्ट BTR मिशनजों लोगो जानानै बे हाबाफारियाव समबाय आफादफोरखौ गोख्रों खालामनाय आरो ओनसोलाव अरायथा जिउ राहाखौ जौगाखांहोनो थांखि लादों। BTRनि हेफाजाब बिफाननि मावफुं सोद्रोमा उकिल मोसाहारिया सनिबारखालि फोरोंथाइ हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। गावनि बेखेवनाय बिबुंथियाव मुसाहारिया मुक्ता आबादनि मुलाम्फा आरो स्केलेबिलिटिनि सायाव गोसो होना साफ्रोमबो बाहागो लागिरिफोरखौ बेखौ दोरोङारि आबाद मावनायनि मोनसे मुलाम्फा गोनां राहा महरै नायनो खावलायो। बे हाबाफारियावनो बाहागो लायो BTCनि जयेन्ट सेक्रेटारि पामि ब्रह्म आरो क'अपारेटिभ बिफाननि CHD जयन्त केरकाटारि आरो मुक्ता आबाद मावनायनि फोरोंगिरि रुलेन हाजरिकाया। सानजा क'क्राझार जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादनि गोदानै दाफुंजानाय आफादनि बिबानगिरिफोरा समायखिरा लादों। थांनाय 4 आगस्तखालि आफादगिरि महरै बिपिन बर्मन आरो गाहाय नेहाथारि महरै दिपज्यति रायखौ बिबान होनायजों लोगोसे गासै सा 31 सोद्रोमाफोरखौ लानानै गोदानै दाफुंजानाय सानजा क'क्राझार जिल्ला कच राजबंसि फरायसा आफादनि गोदान बिबानगिरिफोरखौ मैया क'क्राझार सोहोरनि साखाथि दिमोलगावआव थानाय कच राजबंसि फरायसा आफादनि मावखुलियाव मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों समायखिरा लाहोबाय। थांनाय 15 आगस्त उदांस्रि सानखालि BTRनि चिरां क'क्राझार जिल्लानि रिपु चिरां हाग्रा ओनसोलखौ सिखना जोहोलाव नेसनेल पार्क महरै गनायथि होनायखौ गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माजों लोगोसे गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'नो साबायखर होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। सेटेलाइट काउन्सिल BKWACआव गामि सोसननाय, समस्ति दाफुंनाय आरो बिसायख'थि खुंनाय बायदि आयदानि सायाव थांनाय 28 फेब्रुआरि खालि सावरायनाय हाबाफारियाव एबसु आरो UBPOखौ लेंहरैनि थाखाय दुखु मोननाय फोरमायथिदों।
BTRनि गोजोन गोरोबथानि 3.1 दफा बादियै सानजा फारसे आद्रा थानाय गामि सोसननानै BTRनि सिमा बारायनायखौ थाबैनो मावफुंनो दाबि दैखांदों दिपेन बर' बिथाङा। BTR गोजोन गोरोबथानि 6.3 दफा बायदियै फरायसालि कलेजफोरनि प्रभिन्सियेलाइजेसन खालामनाय आयदाफोरनि सायाव खामानि मावनो दाबि दैखांदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। कुमारिकाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा जादों। सेसापानि जथाइ बाथौ आफादनि बाथौ थानसालियाव कुमारिकाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमा खुंफुंनो साखाफारा जायो। फैगौ दिसेम्बर दाननि गेजेराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै खुंफुंगोन कुमारिकाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमाखौ। सेसापानि ओनसोलनि 60 गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै सावरायलायनायनि गेजेरजों कुमारिकाटा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनि 31थि बोसोरसालिया जथुमाखौ खुंफुंनो थांखिजों मैया सेसापानि जथाइ बाथौ थानसालियाव मोनसे सावराय मेलनि गेजेरजों बानजाय आफादखौ दानानै लायो। 31थि बोसोरसालिया जथुमानि रायदाव आफादाव गाहायै मासिगिरि महरै मनेस्वर बर', आखान्थि मासिगिरि दावहारु बसुमतारी आरो गाहाय लिंथुमगिरि महरै उतुल चन्द्र बर', जथाइ लिंथुमगिरि महरै गोसार बर'मोनखौ लानानै मोन 14 बिफान गोनां बानजाय आफादखौ दानानै लानाय जायो। सोनाब बेंगलनि राजथावनि कलकातायाव आरजिकार मेडिकेल कलेज हस्पिटालाव सासे आइजो डाक्टारखौ हानजायै जिनाहारि खालामनाय आरो खास्रि बिस्रि बुथारनायनि बेरेखायै हादोरनाङै सोमावसारनायनि दोहौआ सोलिगासिनो दङ। थिग बेबायदिनो क'क्राझार सोहोरनि चन्द्रपारानि बिजलीबारियाव थानाय BB इन्जिनियारिं कलेजनि फरायसाफोरा सनिबारनि मोनाबिलियाव थार बिजिरनाय मोननांगौनि दाबिजों गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिफुंदों आरो डाक्टार ममतारीनि जिउमाया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थाहैनो जायगा मोनो बिनि थाखाय आरज गाबदों। रुंसारि लाइसुमा स्वर्गयारी राङारि बान्था जोलुर बादायलायनाया मैयानिफ्राय जागायबाय। बे जोलुर बादायलायनायाव आसाम नाङै हानजाफोरनि गेजेराव सिमोन साफरि मिनि स्टेडियाम गेलेग्रा फोथाराव मैयानिफ्राय खुंफुंजादों। रुंसारि लाइसुमा स्वर्गयारी राङारि बान्था जोलुर बादायलायनाया क'क्राझार, गुवाहाटी, तामुलपुर, उदालगुरि, तेजपुर, शिबसागर, डिब्रुगड़फोरखौ लाफानानै आसामनि गोबां जिल्लाफोरनि हानजाफोर लोगोसे अरुणाचल प्रदेशनि इटानगर, पासिघाट बायदि हानजाफोरा बाहागो लाफैगोन। मख'नो गोनांदि रुंसारि लाइसुमा स्वर्गयारी राङारि बान्था जोलुर बादायलायनायाव सेथि बान्था देरहागिरिनो 1,50,000 लोगोसे ट्रफी होनाय जागोन। रानार आप देरहागिरिनो 1 लाखजों लोगोसे ट्रफी होनाय जागोन। जोलुर गेलेनायखौ नायनो मोजां मोनग्राफोरा सियाराव 50 रां आरो गेलारियाव 30 रां लानाय जागोन होनना फोरमायदों। बिथांमोना खावलायदों लैहोर लैहोर फैनानै सिमोन साफरि गेलेमु आफादखौ हेफाजाब होफैनो थाखाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। गाबोन फिन गोदान रादाब लानानै लोगो मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायबायब्ला अननानै लाइक, शेयार, कमेन्ट लोगोसे साबस्क्राइब खालामनानै होदो। गोजोन्थों।